बुंमुं खामुं एबा phonemic analysis बेलेग खालायो फियाबा गोबांखौ स्टुडेन्ट एबा कैंडिडेट दंनो मिस्टेक खालायो बायबसं आनो जिकुनसे बिदिनो नायै नायदि नरक जेफोरफानो मिस्टेक उंगला बायदि इंके नायलायो बुंमुं खामुं एबा phonemic analysis तामो मुंसासो कक्टाइनि सैथाय रकनो खागै सबाय सुकुरुबै नायमोनो हिनो बुंमुं खामुं एबा phonemic analysis उनुमरि 1 थाइसु o कक्टाइनो खाखांगाय मानो अ आ इ स उ क थाइसु कक्टाइनि बेबो बुंमुंनो खाबैके जों मानखा अंगो बुंमुंनो उनुमरि 2 नखा दाइन न प्लस अ प्लस ख प्लस आ Talk o plus क plus थ plus o बा रसो हमं खापुं खालुं बायदि इंके ताबो जों डाउट क्लियर खालामनो नखा तमो दाइन तो न प्लस सरू प्लस ख प्लस हरिया नखा Talk उंगाय त प्लस सरू प्लस क प्लस थ प्लस रसो Talk उंगाय थाइसो अ plus a plus e plus so plus रसो plus क इंका और नाय दी और खाय और त उलो अ गरै फेब और खाख्रबाय तां बरनि अ फायजा और बो दाइद्रनि लगो सरो गरै फेब खाख्रबाय तां गै आबो सरो फायजा हमननो बेबा गोबांखौ कैंडिडेट है गोबां स्टूडेंट दक कर जागो एबा मिस्टेक खालायो नायै नायदि थाइसु अ कक्टाइनि पुलियानि अ कन्सोनेन्ट आबोनि बरे तामतं आ एकबा सरिया आबोनि बावेल दं ओंखाय और जों बावेल न माखा कन्सोनेन्टनि उलो बावेल माखा नायदि टप 2 और वो त ओंखा कन्सोनेन्टनि उलो बावेल गरै बेबो जों खाख्रखौ बावेल माखा कक्टाइनि पुलियाव तुमुं कन्सोनेन्ट हंके बिनि उलो बावेल नि खरां हायखबा बावेल आसुगो आबोनि बाबैनो और नायदि त प्लस अ प्लस इंगो और वो क बो कन्सोनेन्ट हायपन क नि उलो ताय बावेल आसुगलिया मुइतो तनिदि कक्टाइनि पुलियानि आइखर तुमुं कन्सोनेन्ट हंके बिनि उलो जों कक्टाइनो खाखुरु एबा बुंमुं खाखुरु बावेल आसुगो इंकर नायदि न नि उलो अ फायगा त नि उलो क अ फायगा बावेल कक्टाइनि पुलियानि आइखरनि लगिव सिमिनो फायनाय